एखे खा खामो जों 2500 किलोमीटर हिमै फाइका दिनै ताबो जोंनि हास्टेव तंनाय गुबुननि दफानि मन्त्रि सन्दिरुनि इसारा बाय दिनै अरनबो दिल्ली पुलिस जोंनो थंगै दं मरक अलरेडी जोंनो साका दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट दे जोंनि बार बार रिक्वेस्ट खालामनानै परे बरक जोंनो ठीक আছে जोंनो हिमना रिलिया किन्तु बरकनि गभर्नमेन्टनि पुलिसनि बास हरनानै आं बायसोनो दरना जना लांफानानै बरक साका ठीक আছে जों थांया जों बरकनि काउना माने ना खायसि जों तामका ताम सावका ना जों बास बोरैनिया नर हिमै मा थांया नर कनै गोथाम के माहिमनाय खरा बुरिनि बारा सुदस बुथुब के माहिमिया प्लस है का अटो काय थांदे कनै गोथाम के दिनै बर त्रिपुरा हास्टेव तंनाय गुबुननि दखान लिडार कासुनानि केबेंनानि साखि होगैनाय आप्रान चेष्टा खायनाय अमाय करनै बरनि इशारा बाय जोंनो हिमना बर जायगा अटो काय थाना बर जायगा आरो बरनि गारि रहनाय सामा बर हलिया तामतिके थंगै दंसि किन्तु कक्रै दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट साइन खालिमानि साल सारा त्रिपुराव हमजां रेली नि बिसिंति त्रिपुरा सरक गराक खायनै थानसा खायनै फुनना नांनाय 2500 किलोमीटर हिमै फाइका किन्तु बरनो बखा माया गलिया किसेपनो बरनो बखा कोनो माया दयाखै सुनो तब आरो हिमै थानाय आन्दोलन खायनै बन्द सुजुग रजागिया एलईडी स्क्रिन थेपनो सुजुग रजागिया गमायके थंजाक मानि बागैनो जों दिनै अमायनो सिरिं के जों साया के लायरिङाकेनो बेलायके आगलायके दमनि रेजाल्ट मानाय ओ कमुनि दफन नेता रक जोंनो थांनाय रबो रेजाल्ट मानाय जमायके तब जों दिनै सगलायनाय 12टा मिसिं जों आरो सगनाय जोंनि प्रोटेस्टनो कराके फुनंनाय ठीक আছে नर हिमना बरिया नर गारि रहना हिमा बर होया जों व्यवस्था खायथानो ठीक আছে কিন্তু अबनि जवाब কিন্তু नर माननाय हेसि जोंनि जेम्स जत किसनो परमिशन नाय तंगो बाहाय बायके तामं खाबक बक्से सानो ब्लाइ के हामबाय सिन मेडिया रखनो खा हामियानि बिसिंति अबनो साख्लायनो मुसुङो पुइला सानानि सिगां आं जत सारा त्रिपुरानि सिनि त्रिपुरा सारकनो तिनि खा हामजानो ना मुसुङो ताङि हिमाले तिनि हाय साल 9 सेप्टेम्बर नो 1949 नो मार्जार एग्रीमेंट माने बिसिंति त्रिपुरा हा जे त्रिपुरा किंगडम आबो भारत सरकार बाय जुक्त अंगमानि साल आमबाङि तिनिन सालो ब्लाइके खा माया फारो तै काइसे दि खा दुनुक मानि गावबनो तिनिनि हाय सालोनो जेबाबे त्रिपुरा गभर्नमेन्टनि चाल बाय दिल्ली हाय प्राय 2500 किलोमीटर हा सालो पर्यन्त प्रभाव थिख्लायै जे मुभमेन्ट जों खालायै दङ आ मुभमेन्टनो स्टप खालायनायनि बागै जत जा किसु नांमानि दन्द बेद जत शक्ति बर प्रयोग खायै पुलिस प्रशासन प्रयोग खायै दिनै बादा खालायै सिनो अ आन्दोलन कासुनानि नायजाकमानि जों नुखा मिया प्राय आं जेहेतु अबनो रेसपन्सिबिलिटी नाय दङ 4 बार डेप्यूटी कमिशनार्स अफ पुलिस मीटिंग खाहेसि बनि साइ सकां स्टेशन हाउस ऑफिसर्स जे जंतर मंतर नि बबायबो मीटिंग खा फर्स्ट मीटिंग ताम सालायजेक दंमानि सन फर्स्ट मीटिंग अ ककनो सालायजेक दंमानि जे त्रिपुरानि हाइने र विशेष कइरे ट्रेन बाय रक सकपाइने र थानाय 6 तारिख रक सकपायै जों बाक्सानबा बिल्ला मन्दिर तनिखा बाक्सानबा अखिल भारत हिंदू महासभा तनिखा बरकनो ओ थाइनि सिमी जंतर मंतर तलांनानि बागै बास प्रोवाइड खाइजाकनाय गभर्नमेन्टनि थेके पुलिस नि हयते नै सालायमानि सेकेंड पॉइंट हिंकांके जेहेतु 9 सेप्टेम्बर 1949 नो मार्जार एग्रीमेंट खा त्रिपुरा ओ सालो जों बाहायकि जों मार्जार एग्रीमेंट मानि प्राय 76 बोसोरनि परे बसक जरती जंजाल खलाइजाक दं त्रिपुरा सारक बसक जरती कष्ट अंगै देप्राय बंगै सुसन खलाइजाक दं आबनो फुनुकनानि बागै जों एलईडी स्क्रिन नि माध्यमे जंतर मंतर नि सिमी फुनुकनानि तंमानि आबनो बर परमिशन रेना नै
स्टेशन हाउस ऑफिसर्स बाय सुंकॉक सालाइका बनी परेनो ताइसे हाइनो हाय डेप्यूटी कमिशनार्स ऑफ पुलिस बाय मीटिंग इन खानी अंगमानी परे आकॉक न सालाइजाक तंगमानी जतने एलाउ खालाइजाक नाय किंतु हठात कइरे तामो अंका यू टार्न नङै त्रिपुरानि हयते जों बुजियो प्रभाव खालायखिना गभर्नमेन्ट हयते चाप रहकना सडनली ताइसा हाइनो हाय मिया सारिकनि 4 दिगे हायो आनो फोन खालायजाखा डेप्यूटी कमिशनार्स ऑफ पुलिस बाय ताइसे मीटिंग खालायजाक मानि परे एलईडी स्क्रीन जे सिनि त्रिपुरासानि दुर्दशा दुख कष्ट सुसित खालायजाक तंमानो फुनुकना हामानि पारमिशन न सेगैना जाखा टोटली डेमोक्रेटिक बाबे जों खालायनाया तंमानि सिनि राइट्स न सेगजाक मानि नुकजाखा हायसि द ठीक आसे आबं पाइखा सालायि कुनु मतेखाय खालाया जों सिनि दुखनो प्रकाश खायने हयते लाइव भिडियो नि बिसिंति फानो जों फुनुक सिनाय सारा इंडिया न हनै जों चंखा दिनै मर्निंग ताइसा हायनो हाय थासिंग ठीक 8 AM खाय स्टेशन हाउस ऑफिसर्स नि कॉल हायजावका जंतर मंतर नि स्टेशन हाउस ऑफिसर्स नि बास बस संदर्भ न प्रोवाइड खायमानलिया अरे अब तमो हिमिक माथाया चारजनानि बिसि हिमका हांखायनो दंडनीय अपराध जावनायखौ जेबाबे इंडिया वो सारा भारत बर्षनि बररकनि राइट्स दङ जंतर मंतर हाइजागो मुभमेंट खालायनायनि आंदोलन खालायनायनि खा दुमानि फुनुकनानि आ राइट्स की तिप्रासारकनि बागै सिमिदा सेकजाक सिनायबा तांगै साबो आबो खालायतो आबो जों इसारा रना नायया जों काहाम काइनो क्लियर का बुजिबो त्रिपुरावा आसुगै तंनाय जे गवर्नमेंट तिप्रासानि डेभलपमेंट नाया तिप्रासानि मानथाय मानथुनि नाया बरफनो किन्तु का सुइ दङ हायसि हायबनो सुङाबनो साना नायो नों सुनो बासति का सुइ मानु नों सुनो एलईडी स्क्रीन ति का सुइ मानु किन्तु जानतानि बखानो का सुइमिया हायसि निबो जानतारो मकलनि मक्ति किकलाय हैदराबाद रकनि मिया फाइसक पयो हायसि थुया करे देहरादून रकनि तिनि फाइसक पयो हायसि बसक जराति का सुनायबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा ते गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हयते याथे कबाय तो फायो हायसि यस याथे कबाय रक पर्यंत हाय तो हायसि पारावो मुया फाले आजिनाय र गांद्रि फाले आजिनाय र दिन हायजरा खाय तंनाय र 50 टाका 100 टाकाय चुबा हरे एटीएम ति रां हरि तंगु जाते माइ फाइसे पनो चावै आन्दोलन सक्सेस खायतु ने हायसि अबना केबेंनाय कुबुनि दफार पाप नांनाय पाप यस बरक नाबो जे खाय तंमानि जे बरक फुनुगै तंमानि तिनी हायसि जों अबनो क्राक जवाब मारनाय बांलादेशनि लांता सेंतां फाइप्रो जोंसि माइसानानि रिकांसारो माइ खपसा सानानि सुजुरो पाप नांनाय पाप तिनी जे नरनो सेवा खायमाने नरक रंफरेगिरि हजाफोर बांलादेशनि रंफरेगिरि हजाफोर जों बै सुबाजाक माने अस्वीकार खायने तिनी जे सुनो टर्चार खायमाने अमनि पाप नांनाय पाप आबोनि बागैनो जों कयनाय सिनि तिप्रासारनो खा दुख नांनानि नाया खा बायनानि नाया बरंस जों ताइबो सिनि सलिडारिटी नो क्राक खामा फुनुंनाय हायसि हम सांग्रेलो बदल नखन नांनाय त्रिपुरानि गवर्नमेंट रक त्रिपुराओ जे कुबुनि दफा तंनाय रक सुजाकक सानाके कुबुनि दफा तंनाय रक कुनो दिनो नाया हायसि सिनि मानथाय मानथु सिनि मानथाय जों दाबि आदाय खालायतु किन्तु प्रब्लेम खाबो से कुबुनि दफा रक सुनुका सुमानि जों बुजिउ फिया सिनि तिप्रासा तंगै तंनाय एमएलएस रक मिनिस्टार रक एसटी कैटेगरीज नि बरक सुरु से का सुइ तंगो अबाक नांजांने को खायसि वाना जांने को जे जागाव मणिपुर प्रॉब्लेम हम तंफुरो तामो बीजेपी तामो कांग्रेस जत्तनो या करी किन्तु दफानि बागै जातनि बागै थानसां हायसि मेघालय रगो किन्तु तेलंगाना वो किन्तु त्रिपुरा वो के तामो सिनि पार्टी से सिनि बागै कतर जाति या जाति कमर द थांग हा कमर द थांग केबनास ना या हायसि पार्टी से बंगनि बागै कतर आम बागै जों साख्लायना मुसुङो दिनैनि हमसां रेली जस्टिस नि बागै सिनि हमसां रेली नाय दाबिनि बागै सिनि रेली नाय इनजास्टिस खालायजाक तंमानि खरां नाय हायसि ताइ जंतर मंतरबो ताइ सेराबसे तंखायनो जत्त बर रंना खाबै खुबै कयो जानि व्यवस्था खाय जाते आरो सपायै गवर्नमेंट ऑफ इंडिया नो सिनि मक्तै सिनि खरां बरक जे खुंजु मुथुबै आसुगै तंमानि सरकारनि बिल्डिंगो एसी बिल्डिंगो बरक तो जों मा सिसारनाय हायसि और बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी टॉर्चर त्रिपुरा में नहीं चलेगा
बांग्लादेशी गो बैक बार बार माहिलायनाय बांग्लादेशी गो बैक बरफ 2024 मन खाइतम 26-30 मन खाइतम बांग्लादेशी गो बैक ग्रेटर त्रिपुरालैंड जेसेबां जों नानाय ते सिनि त्रिपुरा से कदर जो गसे मन न जेसेबां मारनाय हाया के त्रिपुरा हाबो सभा चलेनाय त्रिपुरा हाबो हरचुं सानायसि हामबाय